Nasi jadeng. Serep leng nih. Guys, ada di channel ke like, subscribe, comment. Hello guys, जों नै दिनै गामियाव आदानि सारादुआव दंफैयो। नै सारादुआ जानाय जायगाया। ओरैनो फिसा ब्लग बानायफ्लाबाय आं ओरैनो। नोंथांमोना माबा बिदिनो कमेन्टआव खिन्थाना हरबानो जाबाय। नै इनो सिङाव इदि जायगाया। मानसिफोरा जिरायना दं ओंखाम जायो माखाया। Naik dong. This is narasi. जानाय लोंनायनि थाखाय आलु मटर बिलाहि टमेट' बान्दा कबि आलु संग्रा गोजा रेडि बानायबाय दं ना एवनाय सोलिबाय दं इयाव मैगं हाग्रा मैगं हाग्रा गोजा इसोरो मैगं हाग्राफोर नै जादों लोंदों नाखि जादों सेरेब लोंदों नै नाखि जादों नै आब' जाहानि नै फुरा अरुणाचलनि नै जोरेद थैयो नामा थैबाय नामा खुलुमना हो नमस्कार जोंनिया रानग्रा माखायानो जाग्रा माखाया खिया दं जाग्रा जिनिसफोरा अमा माजों संदों सुजो संदों नै संग्राया नोंना ओंखाम रानद्राया जोंनिया ना माखौ दा लानो जाखो दालि ओंख्रै लाब्रा केन्जार संखायो आदैयाबो नै आबौआबो संग्राया नायानो इयो नायबाय थाग्रासो इयो रानाखै एख' नायग्रासो इयो एबार जानायखौ नायनि जानाय नायो आंनो सोर सोर जादों जानायानो अमा रानग्राया इबौ मास नायदो इयो हाइफोरबो होनथारा मा जादों नोंलाय खिथाना ला एसे सेरेब लोंदों ओंखाम जादों बेदर लोंदोंनो मार मावखि जानि आब' नारजिया मोजां जायाखै लाव जाथारदों गोथाव नङानो होबाय दं नोंसोरलाय मा नांबावगौ जाथार
नोंखौनो लादो जों दा जानाय लोंनाय सोलिबाय दं जोबो दंबावो नै जाग्रा माखासे मिनि हरबाय दंमोन आयंआ मिनि हरबाय दंमोन आयं मानो मिनिदोंमोन आंखौ मिनिदोंमोन नो हिसाब जाबाय दं नै फिसा फिसा नै मामाया गोथाव जादों मामाया गोथाव जायाखै गोथाव नारजिया लाव लावद्रायनो सुवाखै लाव लावद्रायखा थाब होफैयाखैनो जाबाय होमबाबो ओंखाम रानग्रा माखा बिसोरो ओंखाम ओंख्रि रानग्रा ओइ हाबायाव थांदोंमोन ओंखाम ओंख्रि रानग्रा बिसोरो नायना लाखा मानसिफोरखौ फैनांगौबा आनसारजों जायो आनसारखाय दिनै भिडिअ खालि जानायल' नै बाजै जेरैनो जानायखौ नाय बिदिनो गावरानजों जाना खिथाबावसो होनदोंबा अमाखौ जाना खिथाब्रा अमाया अबे नोंनियालाय नांला थिनाव नांला नांला नांदों दासो आइयो अरुणाचलनि आबै बेखौ लाजिबाय नै आखा जेरै दायनो जुमायसो लोंदों इयो माबासो सेरेबसो दिनै जानायल' भिडिअ'आनो जानायल' बस माथो होलायथाराखै जानायजोंनो सेरेबबो लोंलायो इनो सेरेबसो इयो आसल माखा हाय बोलो ब्र रानै रानै बाबाय ओंखाम जालायनोसै जोङो ओंखाम जाना लानो जोंबो बे जोंहा बस दं शंकर जानायनि थिग जाबाय दं ओंखाम जानो दा आइफनलै आइफन हाय एभ्रिवान नायनि मासो केमेराखौ माला ओंखामखौ जासिगोन आरोना बेफोरबायदि मा जाया दं मा फैयो दाथ' बुंनाथ'ला मोनजायाखैबो नालाय दा जाखांनायनि उनावसो मिथिसिगोन मा जानो होनदों दालि टमेट' मा जाबाय नोंथांमोना बिनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना होनो दाबा अमा बरिया साट जाखागोन लिरलां लिरथां ग्ल' होनांगोन बेखौ दिनैनि दिनाव guys आदानि चेनेलखौ लाइक साबसक्राइब कमेन्ट जाबाय शेयार खालामना हो जाबाय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर गय जानानै फैबाय ओंखाम जानो दासो ओंखाम जानो मोन्दों मानो होनबा ओंखाम रानबाय दंमोन ना ओंखाम रानग्रा जाबाय दसे बेनि थाखायनो एसे लेट जाबाय एसे मोनाब्रोम जाहांबाय बेलासेबाय नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बाय बाय लोगोफोर